खुलुमबाय। दिनैनि बड'लेण्ड इंखं स्टुडिअ'आव आं मलेन बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबाव दं रायजोआरि बिसायख'थि आय'गनिफ्राय गिबि मन्थ्रिनिसिम जाहोन खिन्थानायनि नटिस। दिनैनिफ्राय कभिडनि गोदान एसअपिआ गोहोम गोग्लैबाय। पुलिस इनकाउन्टाराव सासे ड्राग्स माफियाया जिउ गोमादों। असमिया सावथुन रनवाया रजत कमल बान्था मोननो हादों। चीनआव कर'नाया गिख्रंथावै गाग्लोबफिनदों। बिटिआरआव जौगानायनि धोना डिभाइड 50-50 जाबाय। भुपेन बरा। बक्सार जमुना बर' आरो मन्जुरानी बसुमतारी मोनहा नेशनेल गेमनि सेमिफाइनालाव। मुंदांखा बलिउड फावखुंगुर रजनीकान्तआ दादा साहेब फाल्के बान्थाखौ आजावबाय। इन्ड'नेसियायाव सेथि हादोरगिरिनि फिसाजोआ इस्लाम धोरोम नागारनानै हिन्दु धोरोम आजावदों। गोजां बोथोर जागायहांनायावनो जम्मु काश्मीराव बरफ गोग्लैनायजों लामा बन्द'। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम जाहोन खिन्थानाय नटिस जारि खालामदों आसाम रायजोआरि बिसायख'थि आय'गआ। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि हेंथायै बिसायख'थिनि नेमखान्थि सिफायनायनि अजद सिखांदों। कंग्रेस दोलोआ गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि हेंथायै बिसायख'थि आय'गनो नालिस होनाय बादियै बिसायख'थि आय'गआ गिबि मन्थ्रिनो जाहोन खिन्थानाय नटिस दैथायहरदों। मख'नो गोनांदि उफेरा बिसायख'थिनि फोसावदिंनाय मेलफोराव गिबि मन्थ्रिया सोरखारि बिथांखि आरो राङारि अनसुंथाइ फोसावबोनायनि हेंथायै सिपिसिसिनि आफादगिरि भुपेन बरा आरो बिधान सभानि हेंथा दोलोनि दैदेनगिरि देबब्रत साइकिया मोना भिडिअ फुटेजजों लोगोसे बिसायख'थि आय'गनो नालिस होदोंमोन। कंग्रेस दोलोनिफ्राय मोननै अजद मोननायनि उनावनो बिसायख'थि आय'गआ नायबिजिरो आरो गिबि मन्थ्रिनिसिम जाहोन खिन्थानायनि नटिस जारि खालामो। मिथिनो हानाय बादिब्ला बिसायख'थि आय'गआ गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ दिनै मोनाबिलि 5 रिंगानि गेजेरावनो फिननाय होनो थाखाय गोख्रों बिथोन होदों। नङाब्ला गिबि मन्थ्रिनि सायाव गोख्रों राहा लागोन होननानै नटिसआव रोखायै मख'दों। आसाम सोरखारनि सावस्रि बिफाना कभिडनि सायाव गोदान एसअपि फोसावदों। रायजोआव दिनैनिफ्रायनो गोहोम गोग्लैबाय सावस्रि बिफाना फोसावनाय कभिडनि गोदान एसअपिआ। गोदानै फोसावनाय एसअपिआव हरनि कार्फिउनि समखौ आरोबाव 1 घन्टा खमायना होबाय। हरनि 11 रिंगानिफ्राय फुंनि 5 रिंगासिम कार्फिउआ सोलिगोन। सिगाङाव फोसावनाय बादियै हरनि 9 रिंगासिम गासैबो रोखोमनि दखान गला आरो फालांगियारि फसंथानफोरा खुलामोन। नाथाय दिनैनिफ्राय हरनि 10 रिंगासिम दखान गला आरो फालांगियारि फसंथानफोरखौ खुलिनो हागोन। गासिबो हटेल आरो रेस्टुरेन्टफोराबो 50% ग्राहकनि थाखाय हरनि 10 रिंगासिम खुलिनो हागोन। मोनसे जायगायावनो 110 नि बांसिन सुबुंखौ कर'ना गाग्लोबोब्ला बै जायगाखौ कन्टेनमेन्ट जन फोसावनाय जागोन। हान्थामेला बास गारियाव रावबो दावबायारिफोरखौ गसंहोनानै लांनो मोननाय नङा। मख'नो गोनांदि गुबुन गुबुन बिथिङाव सिगाङाव फोसावनाय एसअपि बादिनो बहाल थागोन। कार्बि आंलंआव पुलिस आरो ड्राग्स माफियानि गेजेराव मोगा-मोगि गावलायदों। ड्राग्स माफियानि हेंथायै पुलिसनि बे इनकाउन्टाराव सासे ड्राग्स माफियानि जिउ गोमादों। कार्बि आंलं जिल्लानि लाहरिजानाव मैया मोनाबिलि 6:50 रिंगासोआव जादों बे जाथाया। पुलिस सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला स्रोद सुलुङाव खौरां मोननायनि उनावबो कार्बि आंलं पुलिसआ अपारेसन खालामना सन्देह खालामजाथाव 3 लाइमोनफोरखौ थाथ'नो थिनो। नाथाय लाइमोनफोरा पुलिसनि सायाव गुलि गावना खारलांनो नाजायो। बेनि फिननायाव पुलिसआबो गुलि गावो आरो सासे ड्राग्स माफियानि देहायाव गुलि नाङो आरो उनाव जिउ गोमायो। बबेखानि बे इनकाउन्टाराव सानै ड्राग्स माफियाया जिउ लाना डिमापुर फारसे खारलांनो हायो। नाथाय जिउ गोमानाय ड्राग्स माफियाजों लोगोसे गांसे बेगाव 50 पेकेट हिर'इन, गंसे 7.65 पिस्तल आरो 20 थर गोग्गो गुलिफोरखौ बोखांनो हायो। बबेखानि पुलिसआ बोखांनो हानाय हिर'इननि लिरथाया 622 ग्राम आरो बेनि बेसेना खमैबो 5 कौटिसो जागोन होननानै पुलिसआ बुंदों। ओरैहाय नगावआवबो पुलिसनि गुलियाव सासे ड्राग्स माफियाया जखम जादों होननानै खौरां मोननो हादों। रिपर्ट बादिब्ला नगावनि एडिशनेल एसपि ध्रुब बरानि दैदेननायाव थांनाय रबिबारखालि डिमापुरनिफ्राय नगावआव गंसे एल्ट' गारिजों 2 कौटिसो बेसेननि हिर'इन लाबोना हमजानाय मणिपुरनि ड्राग्स माफियाया थांनाय हराव पुलिसनि जिम्मानिफ्राय खारखोमालांनो नाजादोंमोन। जाउनाव पुलिसआ गुलि गावनो गोनां जायो आरो ड्राग्स माफियाया जखम जानानै पुलिसजों हमजाफिनो। बबेखानि पुलिसनि गुलियाव जखम जानांनाय मणिपुरनि ड्राग्स माफियाया थांनाय 5 बोसोरसो सिगांनिफ्रायनो सा-सानजा ओनसोलाव ड्राग्सनि साम्राज्य खालामदोंमोन होननानै पुलिसआ बुंदों।
भारत हादरनि 67थि नेशनेल फिल्म एवार्डआव रजत कमल बान्थानि थाखाय सायख'जादों असमिया सावथुन रनुवाया। डिरेक्टर चन्द्र मुडेया डिरेक्सन खालामनाय असमिया सावथुन रनुवाया 2019 मायथाइनि 67थि हादरारि रजत कमल बान्थाखौ आवथायनो हादों। मख'नो गोनांदि 2019 मायथाइनि 67थि नेशनेल फिल्म एवार्डखौ देग्लायसो फोसावनाय जादों। समबारखालि गोदान दिल्लीनि बिगियान भवनाव खुंनाय मोनसे हाबाफारिनि गेजेरजों लेङाइ हादरगिरि भेंकाया नायडुनि आखाइनिफ्राय रजत कमल बान्थाखौ आवथायनाय रनुवानि डिरेक्टर चन्द्र मुडेया। मख'नो गोनांदि रनुवा सावथुना 67थि नेशनेल फिल्म एवार्डआव रनुवा बान्था आवथायनो हानाया आसामाव गोग्गानाय लाबोदों। चीन हादराव जोनोम मोननानै बुहुमनाङै महामारि जाहोनाय गिख्रंथाव कर'ना भाइरासआ चीन हादराव गिख्रंथाव महर लाफिनदों। मिथिनो हानाय बादिब्ला कर'ना भाइरासनि गाग्लोबनाया चीन हादराव गिख्रंथाव महर लाफिनदों, जायनि जुनै जिनपिं सोरखारा 40 लाख सुबुं सानखो थानाय लानजौ नोगोरमायाव फिन लकडाउन फोसावनो गोनां जादों। रिपर्ट बादिब्ला चीन हादराव कर'ना भाइरासनि मोनसे गोदान जोलैनि गाग्लोबनाया चीननि रायजो राजाफोरखौ समखिखांहोदों। बे गोदान जोलै कर'ना भाइरासनि गाग्लोबनायाव चीननि 60 रायजोआव दासिम सा 200निबो बांसिन सुबुङा जिउ गोमाबाय होननानै खौरां मोन्दों। चीन हादरनि सावस्रि बिफाना फोसावनाय बादिब्ला सावस्रि मावफारियाफोर आरो टेस्टिं एजेन्सिफोरा बे गोदान कर'ना भाइरासनि होबथानायनि थाखाय 24 घन्टा नाजागासिनो होननानैबो मिथिनो हादों। 28 नं गसाइगाव समस्तियाव समबारखालि उफ्रा बिसायख'थिनि फोसावदिं मेलाव बाहागो लानानै आसाम प्रदेश कंग्रेस दोलोनि आफादगिरि भुपेन बराया बुंदों दि आथिखालाव बिटिआरआव जौगानायनि धोना डिभाइड 50-50 सो जादों। मानो होनोब्ला खामानि मावनायनि मुङाव बिटिआर सोरखारनि इएमफोरा 30% थिकादारफोरनिफ्राय लायो आरो सोरखारि खाजानायावबो 12% थिकादारफोरा जीएसटी होनांगौ जायो। बेबादिनो 50%आनो जौगानायनि खामानियाव बाहायजाया होननानै भुपेन बराया बुंदों। ओजोंहाय कंग्रेस दोलोनि दैदेनगिरि जितेन्द्र सिंहआबो हाग्रामा महिलारि आरो प्रमद बर' सानैखौबो हिमन्तनि जेबायाव हाबनायसो होननानै सोंखारिदों। लोगोसे बदरुद्दिन आजमलनि एआइडिइउएफ दोलोखौबो बिजेपि दोलोनि बि टीम होननानै बुंदों। आथिखालाव गवायाव सोलिफुबाय थानाय नेशनेल गेमआव बड'लेण्डनि गोख्रों बक्सार जमुना बर'आ 54 किल'ग्राम लिरथायनि बाहागोआव हादोरारि बक्सिं गेलेनाय बादायलायनायाव सेमिफाइनालाव सौहैबाय। मख'नो गोनांदि जमुना बर'आ थांनाय 2019 मायथाइयाव मुलुगारि बक्सिं गेलेनायाव ब्रन्जनि मेडेल मोननो हादोंमोन। आथिखालाव उत्तराखन्डनि गायत्री खासनेवालाखौ 5-0 जों फेजेननो हानानै सेमिफाइनालाव सौहैबाय। बेनि अनगायैबो बक्सार मन्जुरानी बसुमतारियाबो पान्जाबनि मीनाक्षीखौ 48 किल'ग्राम लिरथायनि सारियाव 5-0 जों फेजेननो हानानै सेमिफाइनालनि खथायाव हाबनो हाबाय। खोला भारताव जोनोम मोननाय बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर रजनीकान्तआ गोदान दिल्लीनि बिगियान भवनाव लेङाइ हादोरगिरि चन्द्रबाबु नायडुनि आखाइनिफ्राय आजावबाय। मख'नो गोनांदि 67थि सावथुन बान्थानि बान्थाफोरखौ मोननायाव मनज बाजपेयीया साबसिन फावखुंगुर आरो कंगना रानावतआ साबसिन फावखुंग्रि बान्थाखौ मोननो हादोंमोन। बेनि अनगायैबो आसामनिफ्राय नगाव जिल्लानि देबजित गायना अन लकेशन सावथुनाव सोदोब रनसायनानै रजत बान्था मोननो हादों। नोजोर होनो गोनांदि लाइमोन बैसोआव रजनीकान्तआ सासे बास हेन्डीमेनमोन, नाथाय दिनै गावनि नाजाथाबनायाव आरो खामानि मावलांनायनि फिथाइ महरै सावथुन मुलुगनि देरसिन हादोरारि बान्था दादा साहेब फाल्के बान्थाखौ मोननो हादों। आथिखालाव बेयो जोबोर गोग्गाथाव आरो खुसिनि बाथ्रा होनजायो। बे बान्था राननाय हाबाफारियाव मिरुनि केबिनेट मन्त्रि अनुराग ठाकुर आरो रायजोआरि मन्त्रि एल मुरुगान मोनहा नुजाथिदोंमोन। आथिखालाव धोरोम सोलायनाया मोनफ्रोमबो हादोरावनो सोलिबाय थानायखौ नुनो मोनदों। इन्ड'नेसियायावबो बेबायदिनो जादों। इन्ड'नेसियानि गिबिसिन हादोरगिरिनि फिसाजो सुकाप्तिया आथिखालाव मंगलबारखालि गावनि आंगो इस्लाम धोरोमखौ नागारनानै हिन्दु धोरोम आजावबाय। गावनि बे खन्थाइयाव इस्लाम धोरोमारि आइजोफोरनि रुंबां खानाय फिथरखौ बुरखाया लाखोमानाय सोदोबखौ बाहायनानै लिरनाय खन्थाइनि थाखाय इन्ड'नेसियायाव गोबां इस्लाम धोरोमारिफोरजों सुकाप्तिया सोंखारि जादोंमोन। बेनि अनगायैबो जोलैनि हांगार बायदि रावजों सोंखारि जानायनि उनावनो जिउनि हुमखिबो होजादोंमोन। बेनिखायनो आथिखालाव खन्थाइगिरि सुकाप्तिया गाजा गोमजायै मंगलबारखालि हिन्दु धोरोमखौ आजावदों होननानै सुलुङाव फोरमायदों। गोजां बोथोर फैसि फैसि जम्मु काश्मीराव बरफ गोग्लैदों। श्रीनगरनि साहा सानमार्ग लामायाव आथिखालाव रोजा बरफ गोग्लैनायनि जाहोनाव गान्दरबल ओनसोलाव थांनाय फैनाय पिडब्लिउडि राजा लामाया बरफजों होथेजानानै गोथेनानै दं। अदेबानि गान्दरबल थानानि पुलिसआ खांगन एसडिपिअनि मददाव लामाखौ बुलडजारनि जोहै फोसाबनो लादों होननानै सुलुङाव फोरमायदों। नाथाय अब्लाबो लोगो लोगोनो लामाखौ खोबथेफिननायाव दासिमबो थांलाय फैलाय एबा लामा हान्थिनायाव गोबां उसुबिदा एबा हालाय हाफाय जानांनाय खौरां मोनदों।
दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।